आङो साफ्रोमबो बे दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेस जि बिबुंसार बे बिबुंसाराव बाहागो लानाय मिडियानि मावथि नोंथांमोननिसिम गिबियावनो गाहाम हामलायनाय बावहरदों। दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेस बिबुंसाराव आफादगिरिनि आफादगिरि 𝗀𝗶𝗃 चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु बसुमतारी आरो जोङो टीम बेयाव बाहागो लादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे क'क्राझार 𝗪्टापानियाव थांनाय 18 तारिखनि फुंबिलिनि समाव एबा 17नि मोनाबिलियाव जे मोनसे एनकाउन्टार जे जाथाय जादों आरो बेयाव सानै सुबुंनि जिउ गोमादों, बेखौ लानानै दिनै मोनसे दुंहाव थासारि जानानै दङ। दा बेनि सायावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै आरो गुवारै नायबिजिरनायनि उनाव दिनै बे गासै जाथाय आरो फिउचार कर्स अफ एक्शन बिनि सायाव जोङो गुवारै माखासे बाथ्राफोरखौ जोङो फोरमायनो नागिरदों बर' आइ आफा रायजो राजा दुलाराय बर' माहारिनो। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो नैबे जे 𝗪्टापानि सालगुरि आरो टिपकाइनि सानै बारग' NDB जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बिथां सानैया दाख्लैबावै पुलिसनि जि एनकाउन्टार बे एनकाउन्टाराव थैदों होननानै जि मोनसे खौरां बा जि मोनसे जोङो गासैबो मिडियानि गेजेरजों बा बे जाथायखौ जों मिथिबाय आरो बिनि उनाव जोङो गासै बिथिंखौ नायबिजिरनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि एनकाउन्टार बा जायखौ फेक एनकाउन्टार होननानै बुंदों बे फेक एनकाउन्टारखौ जोङो आरो बे जाथायखौ गिबियावनो जोङो गरिहना होदों, गिबियावनो जों सोंखारिदों आरो बेजों लोगोसे बे जाथायनि प्रपार जोङो इनभेस्टिगेसन जोङो जुडिशियेल माने इनभेस्टिगेसन जोङो सरकारनियाव दाबि खालामदों। जिहेतु बियो जि जाथाय बे जाथायखौ लानानै दिनै गोबां दान्थे बिदान्थे सोलिदों। जोङो दुखु फोरमायदों जे दिनै जाय बिथांमोन सानैया पुलिसनि एनकाउन्टाराव थैनो गोनां जाबाय, बिथांमोननि न'खर जि भिक्टिम फेमिलि बे भिक्टिम फेमिलिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गसंथादों। आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे दिनै न'खरनि परियाल आरो ओनसोलनि रायजो राजाया बुंदों जे जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बे सानैया 17नि मोनाबिलियाव मोनसे बाइक एक्सिडेन्टजों बिथांमोना जखम जादों आरो बेयाव मटर साइकेल आरो माने कुक्रि आरो आर्म्स मोननायबो देखायदों, जेराव जोङो ससियेल मिडियायाव नुदों। आरो गुबुन फारसेथिं बे सानै जे जखम जानाय बिथांमोनखौ हस्पिटालाव लानानै थांदों आरो उननि समाव पुलिसफोरा हस्पिटालनिफ्राय बिथांमोनखौ लानानै फैदों आरो लाना फैनायनि उनाव क'क्राझार पुलिसा बिथांमोनखौ कास्टडियाव लादों। न'खरनि जाय बिफा आरो न'खरनि सोद्रोमा बिथांमोना बुंदों जे सेरफांगुरि थानायाव बिथांमोनखौ जेला लाबोयो न'खरनि मानसिफोरजों रायज्लायनो होदों, सावरायनो होदों आरो आइसि बिथाङा बुंदों जे बिथांखौ मोना दाय गैया, साननै सानथामनि उनावनो बेखौ हगारनाय जागोन बेबायदि फोरमायदों होननानै न'खरनिफ्राय जोङो रिपर्टखौ मोनदों। आरो बिनि हरनि समावनो पुलिसनि जि बुंनाय बाथ्रा जे पुलिसा बुंदों जे बिथांमोना 𝗪𝗟𝗡नि सोद्रोमामोन आरो 𝗪𝗟𝗡नि सोद्रोमा गोदानै जाय माने गावखौनो सेल्फ डिक्लेयार खालामनानै लादों बे सोद्रोमा जानायखाय बिथांमोननि जि टेम्परारि केम्प बे बादायाव जेब्ला नायनो थाखाय लानानै थाङो क्रस फायारिंआव बिथांमोना बे क्रस फायारिंआव माने गुलि नांनानै जखम जानानै थैदों होननानै पुलिसा स्टेटमेन्ट होदों। दा न'खरनि रायजो राजानि जि स्टेटमेन्ट रिपर्ट आरो पुलिसनि जि स्टेटमेन्ट बेयाव मोनसे गोरोबलायै थासारि आरो बे गासैबो बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों अबजार्भ खालामदों, जों डाटा कालेक्ट खालामदों आरो नायबिजिरदों। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा क्रेडिबोल आर्गुमेन्ट क्रेडिबोल लजिकनि सायाव भित्ति खालामनानै जेब्लाबो हाबा मावो खोथा बुङो आरो जोङो कुनु माने बेबायदि
एनकाउन्टार बा फेक एनकाउन्टार जाथायखौ जों मालाबाबो समर्थन होआखै जायखिजाया फेक एनकाउन्टारनि एगेन्स्टआव जों बाथ्रा बुंबोदों दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जि जाथाय बे जाथायखौ जों गोथौयै दुखु मोनदों दुखु फोरमायदों आरो लोगोसेयैनो बे जाथायनि प्रपार इनभेस्टिगेशनखौ जोङो नागिरदों आरो बे घटनाखौ मिथिनाय लोगो लोगोनो जोंनि पाटगाव झारबारि आरो बिसमुरि दख'रा एबसुनिफ्राय भाया मिडिया बिभिन्न करनारनिफ्राय जों खौरां लादों न'खरनि मानसिफोरजों जोङो खौरां लादों आरो मैया क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैदेननायाव बिथांनि न'खराव थांनानै न'खरनि बिमा बिफाजों आरो बिथांमोननि बिसि जों रायलायनानै गासै जि जाथाय बे जाथायनि सायाव सुलाद लादों आरो बिथांमोननो जि दुखुनि जि थासारि बे समाव बिथांमोनजों दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथादों दा बाथ्राया जाहैबाय मा जे नैबेबायदि जि जाथाय बे जाथायखौ लानानै नंगौ जोंनियाव माखासे इमोशन आरो सेन्टिमेन्ट माहारिखौ लानानै बा जोंनि लाइमोनफोरा जुदि बेबायदि फेक एनकाउन्टारजों गावथारजायोब्ला जोङो बोरैहाय थांनानै थानांगौ बे मोनसे सिन्ता बा बे मोनसे सेन्टिमेन्टआ द्र' जादों आरो बे गासैबो बिथिंखौ बिथा खालामनानै जिखिनि बेयाव जाथाय जाबाय बे जाथायखौ जोङो खोब धैर्यनि गेजेरजों आरो प्रपारलि जोङो आवगायलांनांगोन आरो बेयाव नोङो माने बांद्राय इमोशन जानानै बांद्राय आबेगाव नोङो जानला मानला खोथा बुंबा जानाय नङा कारन थांनाय समफोरावबो बेबायदि जि एनकाउन्टारनि जि जाथाय बेबायदि फेक एनकाउन्टार माने जायाखै नङा गोबां जादों दिनै पुलिसा बुंदों जे बियो माने जोंनियाव भेलिड डकुमेन्ट दङ भेलिड माने जोंनियाव तथ्य दङ न'खरनि सोद्रोमाया बुंदों जे बिथांमोना माने बेबायदि खुनु रावजोंबो लोब्बा गैयामोन आरो बेबादि बाथ्राखौ बुंदों दा बेयाव जिहेतु बिथांमोना बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाखामोन आरो दिनै एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरनि रिहेबिलिटेसननि खामानि केस उइड्रलनि खामानि बे सोलिगासिनो दङ प्राय 4300 माने माखासे जिखिनि केडार्स दङ बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनायनि खामानिया स्पिड आप जागासिनो दङ आरो माखासेनो अलरेडि होबाय बिनि बादैबो 274 नाम्बार अफ केसेस जायफोरा एनडिएफबि बिथांमोना केस जादोंमोन बिनि उइड्रलनि खामानिया दिनै सोलिगासिनो दङ दा बेबायदि समाव जेराव मोनसे गोजोन सुक्ति जाबाय शान्ति सुक्ति बिटिआर सुक्ति जाबाय बे सुक्तिनि उनाव दिनै पोस्ट जि सुक्तिनि जि माखासे दुंहाव थासारि बेखौ लानानै जोङो धैर्यनि गेजेरजों सैज्यनि गेजेरजों हाबाफारि लानांगोन आरो खामानि मावनांगोन नङाब्ला जोंनि गेजेराव जि मोनसे गुलाय गुजाय जि मोनसे बेले बेजे बे थासारिया नुजाफिनगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि आरो दाख्लैनि बे समाव जोङो मिथिदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबाङानो सोंखारिदों जोंखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनफ्रोमबो खैफोदनि खैदां खैफोद जेंना जेंसिनि समाव बे दैबानायानो जाथों बे नेचारेल केलेमिटि जाथों हारियारि दाङाबाजियानो जाथों आरो बेबायदि पारामिलिटारि पुलिस आर्मिनि माखासे एनकाउन्टारानो जाथों बेबायदि समाव जोङो जेब्लाबो गसंथाबोदों आरो बेखायनो दिनै बिथांमोना जिहेतु बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाखामोन दिनै बबे थासारियाव मा थासारियाव बेबायदि मोनसे माने जाथायाव दिनै माने गोलैखो बे गासैबो बाथ्रानि जोङो माने प्रपार इनभेस्टिगेसन खालामदों आरो जों लुबैयो जों दाबि खालामो आसाम सरकारनिसिम भारत सरकारनिसिम जे बिथांमोना जि रिहेबिलिटेसन जि पेकेज मोननो गोनां दङ न'खरनि परियाला दिनै बिथांमोननि जिउ गोमानायनि उनाव जेरैबायदि मोनसे थासारियाव गोलैदों बिथांमोननो बे क्षतिपुरनखौ बा रिहेबिलिटेसन पेकेजखौ गोख्रैनो होनांगौ आरो बिनि सायाव जों जुडिसियेल इनकुवेरिखौ जोङो बिदों गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जायफोर संगठनफ्रा जायफोर व्यक्तिफ्रा दिनै जोङो नुदों बेयाव माने जनजाति सुरक्षा मन्च जोंहा माने दावराव नार्जारि आरो ओरै माने बिएसइउनि बिथांमोना बे जायगायाव थांनानै गोबां माने होस्रिखावदों धरना होदों जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया गणतान्त्रिक देशआव जोंनि रिसेन्टमेन्टखौ जों श' खालामनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि आफाद माहारियारि आफाद बेयो माहारिनि जेसेखि जि जेंना जाया मानो जों जेब्लाबो स्टेन्ड होबोदों दा थांनाय समफोराव आङो बे प्रश्नखौ खालामनो लुबैदों जे जाय दावराव नार्जारि आंहा बेजों जेबो पार्सनेल सुथुर गैया दा बिथाङा जेफोर बाथ्राखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बुंदों बिनि सायाव आङो माने सोंलु रायजो राजानि माने खाथियाव आङो बिनि माने बे सोंलुखौ दावराव खाथियाव आं लाखिनो नागिरदों आरो रायजो राजानो आं फोरमायनो नागिरदों जे 2005 आरो 2006 नि उनाव
बिटिसि सुक्ति जानायनि उनाव 2003 नि उनाव बिटिआर ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव बे बर'नि हालामाव जेफोर माने पलिटिकल माने कनस्पिरेसीनि गेजेरजों पलिटिकल किलिंस एन्ड मार्डार जाबाय आरो गोबां माखासे माने एनडिएफबि खौ नागिरनायनि मुङाव सार्च अपारेशननि मुङाव फेक एनकाउन्टार जादों स्टुडेन्टफोरखौ एनकाउन्टार खालामदों गुबुन गुबुनखौ खालामदों बे समाव बिथाङा बबेयाव दङमोन 17 बोसोराव जों मिथियो जे दावराव नार्जारिया सोरबा राजखान्थि हान्जानि ट्रेजारारमोन आरो बिथाङा 17 बोसोराव कुनु आवाज होआखै कुनु बुङाखै तारमाने बिथाङा 17 बोसोराव राम राज्योआव दङमोन आरो दिनै बर' हारिनि गावखौनो माने बयनिख्रुइबो जाति प्रेम खालामग्रा माहारि अनग्रा होननानै गावखौनो बिथाङा बेबायदि मोनसे जाथायाव माने दसे समनि थाखाय धूमकेतु बायदि माने नुजानानै बिथाङा माने जातीयताबादि सिन्ता माने देखायनानै बिथाङा बर' हारिनि माने गावखौनो जातीय दैदेनगिरि होननानै बिथाङा दिनै श' खालामनो नागिरनाय थासारिखौ आं नुदों दा जोङो बुंगोन जे 2005-06 नि उनाव जिफोर जाथाय जादों एनडिएफबिआ सिजफायाराव फैबाय बिनि उनाव मोनसेनिफ्राय मोननै मोनथाम मोनब्रै गावलांबाय आरो बे गावनायनि मुङाव रन्जन दैमारि ग्रुप आरो ओरै माने संबिजित ग्रुप बे सार्च अपारेशननि मुङाव गोबां फेक एनकाउन्टार जादों माजबादाव जेब्ला फेक एनकाउन्टार जायो आर्मिनि गेजेरजों चिरां जिल्लायाव रुनिकाटा आरो सान्तिपुराव जेब्ला माने क्लास 9 नि स्टुडेन्टखौ फेक एनकाउन्टार खालामो बे समाव दावराव नार्जारिया बहा थांदोंमोन बिएसइउआ बहा थांदोंमोन दा दिनैनि समाव ब्लेम होलायनायनि थाखाय नङा माहारियाव जुदि खैफोद जादोंब्ला माहारियाव जुदि बेबायदि अलखद फैदोंब्ला जों ज' जिरायनानै सावरायलायनांगोन नाथाय बिथांमोन दैदेनगिरिया बै समाव बबेयाव दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बे फेक एनकाउन्टारफोरनि हेंथायै जों प्रतिबाद खालामदों गसंदों आरो जोङो हाइ कर्ट सुप्रिम कर्टआव बिनि जास्टिस नागिरनानै जों केस होदों इनकुवारि जों बिदों आरो बे न'खरफ्रा दिनै न्याय मोन्दों जास्टिस मोन्दों दा बेखायनो जाय दिनै सानै माने सोद्रोमाया दिनै थैनो गोनां जाबाय बिनि जास्टिसखौबो जों नागिरगोन आरो बेयाव जोङो कुनु माने बेबायदि जिरायनानै थानायनि बाथ्रा गैया 2008-09 जेब्ला 153 बेयाव पलिटिकल किलिंस जादोंमोन आरो बे मानसिफोरा पार्टी आरो कुनु संगठनजों लोब्बा गैया कुनु पलिटिकल पार्टीनि कुनु एक्सट्रिमिस्ट बा माने आर्म्स रिभलिउसन अर्गानाइजेशननि मानसि नङा सोरबा मास्टार सोरबा ससियेल वार्कार सोरबा माने रिपर्टार दिनै बिएल चेनेलनि माने जाय बिगोमा बे बड'सा नार्जारि बिथांखौ बै समाव बुथारनाय जादों सुबुं जोंहा माने बसन्त माने बसुमतारी सासे प्रफेसार बे क'क्राझार माने गभर्नमेन्ट कलेजनि बिथांखौ बुथारनाय जादों आरो बिनि बादैबो गोबां बेबायदि इनसिडेन्ट दङ दिनै प्रिया बसुमतारीखौ माने गावथारनाय जादों आरो बिनि बादैबो एनडिएफबि एसनि मुङाव नाम होनानै फेक एनकाउन्टार खालामदों एनडिएफबि रन्जन ग्रुपनि मुङाव मुं होनानै फेक एनकाउन्टार खालामदों बे समाव माने बे दावराव नार्जारि बिथाङा बबेयाव दङमोन बिथाङा बबे जास्टिसखौ रायजो राजानो दिनै माने बै समाव भइस होनानै बै न'खरफोरनो होदों बिनि प्रमान जुदि होनो हायोब्ला बिथाङा गाव होथों जों बेखौ माने नायबिजिरगोन दा बेखायनो जोंहा बालाजान तिनिआलियाव सा6 माने बाजाराव फैनाय माने इनोसेन्ट पिपोलखौ सोरबा मोनसे अर्गानाइजेशना फैनानै गुलि गावनायनि मुङाव बेबायदि मोनसे डिजाइन मोनसे माने जाथाय बानायनानै बेयाव माने थैनो गोनां जादों आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा भइस होदों आवाज होदों जास्टिस नागिरदों आरो प्रपार जास्टिस नागिरनायनि गेजेरजों बे न'खरनि मानसिफोरनि न्याय होनो थाखाय जोङो सरकारखौ नारसिनदों बा आयेननि भाबै जिखिनि प्रक्रिया लानांगौ जों बेखौ लादों खिन्थु दिनै जोङो नुदों जे बै समाव बे दैदेनगिरिफ्रा बबेयाव दङमोन दा बेखायनो दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों नैबे जाथायखौ जोङो गोथौयै आरो गुवारै माने दुखु मोननायखौ जों फोरमायबाय आरो गुबुन फारसेथिङै बर' हारिया सान्तिनि गेजेरजों जों थांनानै थानांगोन बर' हारिया गोजोननि गेजेरजों थांनानै थानांगोन 2020-27 जानुवारियाव बर' गोरोबथा जाबाय आरो बे गोरोबथानि उनाव बर' हारियाव कुनु आर्म्स मुभमेन्टनि रिभलिउसनारि ग्रुप गैलिया बा आर्म्स मुभमेन्ट खालामग्रा गैलिया आरो जोङो लुबैयाखै गोदानै बेबायदि आर्म्स रिभलिउसन जाथों कारन आर्म्स रिभलिउसननि इम्पेक्ट आरो इफेक्टआ भेरि माच माने दिनैनि समाव माने बियो क्रिटिकेल आरो भेरि माच डेन्जारास मोनसे सम दङमोन जोङो गावबा गावनि आइडिय'लजि प्रिन्सिपलखौ लानानै जों सोमावसारदों बै समनि थाखाय बे जास्टिफाइडमोन खिन्थु दिनै गोदानै बर' हारियाव
5,000 मानसिया गणतान्त्रिक आरो आर्म्स रिभलिउसननि थाखाय दिनै शहीद जानो गोनां जाबाय आरो दिनै फैयै फैयै जोङो बिटिआर गोरोबथाखौ जों दिनै मोननो हाबाय। दिनै NLF आफादा गोबां माखासे थासारियाव खुद्रिनानै बिथांमोना सरकारनि आरो माखासे थासारिखौ खुद्रिनानै बिथांमोना थांदोंमोन, नाथाय बिथांमोनखौबो बयबो खावलायनायनि गेजेरजों सरकारा इनिशिएटिभ लानायनि गेजेरजों दिनै फैफिनदों। दिनै गोदानै आरो माने ULB आफाद होननानै दिनै गावखौनो सेल्फ डिक्लेयार खालामनानै लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु गोदान आर्म्स रिभलिउसन आर्म्स मुभमेन्टखौ जोङो माने गनायनानै लाया बा जोङो लुबैया जे बेबायदि आरो गोदानै बर' हारिनिफ्राय आर्म्स रिभलिउसन खालामबावनांगौ। जिखि थासारि जिखि परिबेस गैया मानो पलिटिकेल इनिशिएटिभ डिसकासननि गेजेरजों बा गणतान्त्रिक माने नोङो भइसनि गेजेरजों आरो प्रयोजन जायोबा गणतान्त्रिक आवाज आरो सोमावसारनायनि गेजेरजों, खारन भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश, बेयाव राइट टु एसेम्बल, राइट टु फ्रिडम अफ स्पिच अफ एक्सप्रेसन बे गासैबो अधिकारा दङ। आरो महात्मा गान्धीनि बे नन भाइलेन्ट देशआव बिनि गासैबो बिथिङा दिनै क्लियार जानानै दङ। बेखायनो गणतान्त्रिक शान्तिपूर्ण पद्धतिनि गेजेरजों जों हाबा मावलांनांगोन। ULB आफाद जायफोरा दिनै सेल्फ डिक्लेयार खालामदों, आं बिथांमोनखौ खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबायदि जुदि आफाद माबाफोर दामारदोंब्ला बिथांमोना संशोधननि गेजेरजों, सोदांनायनि गेजेरजों, बुजिनायनि गेजेरजों मा जेंना मा थासारियाव बिथांमोना दिनै थांनो गोनां जादों बा बिथांमोना आर्म्स लाफिननायनि बाथ्रा बुंदों, जोङो बयबो माने बिथांमोननि जि माने मावनो लानाय साननो लानाय बेखौ रायजो राजाया आपिल खालामो। बिथांमोना फैफिननांगौ, बिथांमोना शान्तिनि लामायाव फैनांगौ, गोजोननि लामायाव फैनांगौ। दिनै ULBनि सोद्रोमा होननानैनो बिथांमोना सानसे सिगाङाव डिक्लेयार खालामबाय, दिनै 24 आवार्सआवनो दिनै बेबायदि आननेसेसारि मोनसे जाथाय, मोनसे किलिंस बा मोनसे फेक एनकाउन्टारनि जि जाथाय दिनै जानानै थांबाय, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो बेबायदि दुखुनांथाव जाथायखौ जोङो उनाव मालाबाबो लुबैया। माने सोमावसारनायनि मुङाव माने बेबायदि मोनसे इमसनजों आबेगजों जानाय सोमावसारनायनि थाखाय सोरबाया माने गावखौ डिक्लेयार खालामना लानायनि उनाव आरोबाव सोरबा माने बे माने आफादनि सोद्रोमा बेबायदि बुंनानै माने सन्देह खालामजानानै सिथारजानाय, गावथारजानाय, फेक एनकाउन्टार डिजाइन खालामजानायखौ जों मालाबाबो लुबैया। आरो बेबायदि थासारिया थायोब्ला जोंनि सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि, जोंनि समाज बेबस्था, बड'लेण्डआव जोङो ग्रें ग्रें रायजो जानांगौ, जौगानांगौ, बड'लेण्डआव शान्तिपूर्ण जोङो थांनानै थानांगौ। बे जि थासारिफोर, बे थासारिया मोलेर जागोन। दा बेखायनो सोमावसारनायनि जि धारा बे मोनसे आइडिय'लजि आरो प्रिन्सिपलनि गेजेरजों फैयो। बड'फानि सोमावसारनायाव गोथौ गुवार आइडिय'लजि दङमोन। बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय, आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय, बिनि उनाव NDFB जोनोम जादों। बिथांमोनाबा मोनसे आइडिय'लजिजों दिनै रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारी मोना बे आइडिय'लजिनि गेजेरजों सोमावसारनायखौ धाराखौ लाबोदों गोलाव समसिम। UG ब्रह्म बिथांनि जि आइडिय'लजि प्रिन्सिपल बर' हारिखौ माने गेरेमसा माहारि दानायनि, बड'फानि जि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनाय, बिनि उनाव प्रमद बर'नि दैदेननायाव जि सोमावसारनाय, बे मोनफा मोनफा बड'फानि आइडिय'लजि प्रिन्सिपलजों सोमावसारनाया जाबोदों। दा जायफोरा आइडिय'लजि आरो प्रिन्सिपलखौ बिसास खालामनानै सोमावसारो बिसोरो जेब्लाबो साक्सेस जायो। आरो जायफोरा आबेगाव, जायफोरा इमसनाव बा सर्ट टाइम माने सेन्टिमेन्टआव सोमावसारो, बे माने सोमावसारनाया आसखान्दा जानोबो हायो। दा बेखायनो गोथौयै आरो गुवारै बिजिरनानै बर' हारिखौ जौगानायनि लामायाव लांनांगोन। बर' हारिया ओरैनो गोरलैयै गेलेजानाय मोनसे माने फुथुला नङा। ओरैनो गोरलैयै माने बेखौ माने गोसो जाबानो ओरै खालामगोन, ओरै खालामगोन, बोरै खालामगोन बेबायदि हारि नङा। बर' हारिया मोनसे लिगेसि, मोनसे संग्राम, मोनसे रिभलिउसननि गेजेरजों, मुभमेन्टनि गेजेरजों माने दावगाबोनाय आरो जौगानाय मोनसे हारि। आरो बुहुमाव बर'खौ दिनै माने शान्तिप्रिय हारि, गोजोननि हारि बा बर' हारिया गावनि सेल्फ डिटारमिनेसन, अस्तित्व आरो गावनि सिनायथिनि थाखाय सोमावसारनानै, जुजिनानै, नांनानै माने गावनि अधिकारखौ लाग्रा हारि होननानै दिनै बिश्व दरबाराव सिनायथि मोनबाय। बेबायदि समाव दिनै आरोबाव जोङो माखासे बेबायदि माने सर्ट टाइमनि थाखाय खुनु आइडिय'लजि प्रिन्सिपलखौ बिथा खालामाबासिनो नोङो सोमावसारनायनि गोदान जुदि संगठन जोनोम जायोबा बे हारिखौ सोर फोथायगोन? बे हारिनि भबिष्यतआ मा जागोन? हारिया गुबुंले जागोन, हारियाव बेले बेजे थासारि फैगोन, हारियाव आर्म्सनि इम्पेक्टआ आरोबाव जोंनि गोबां लाइमोनफोरनि जिउ फोजोबनो हानाय, आरो बे इम्पेक्टआव बे लाइमोननि जिउ जोबनायनि दायनिगिरिया सोर जागोन? दा बेखायनो जोङो बुजिलायनांगोन, जोङो संशोधन जानांगोन, जोङो गावखौनो फोसाबनानै बबे थासारियाव मा थासारियाव बेबायदि सानदों, ना सोरनिबा पलिटिकेल कनस्पिरेसि दङ, ना सोरहाबा बेबायदि पलिटिकेल
गेम प्लान दङ जि एजेन्डा लानानै बेबायदि गोदान गोदान बर' हारियाव असान्ति खालामनो नागिरनाय बर' हारिखौ सन्त्रास खालामनो नागिरनाय बर' हारियाव गुबुंले माने गोरोन्थि सानलायनाय एना एनि थासारि लाबोनो नागिरनायनि बेबायदि माखासे थासारि जादों नामा बे बाथ्राफोरखौ नायनांगोन दा बेखायनो जोबनायाव आङो फिन खेबसेबाव बुंनो नागिरदों जे बर' हारियाव ससियेल मिडियानि गेजेरजों दैदेनगिरिफोरखौ रायनाय दैदेनगिरिफोरखौ नासयनाय दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय बे गासैबो जि मोनसे ससियेल मिडियानि दावहा गोदान जेनेरेशना सृष्टि खालामदों ससियेल मिडिया अपेन फर अल बेयाव बयहाबो आर्गुमेन्ट होनो हानाय राइट दङ नाथाय नोंनि जि आर्गुमेन्ट बे क्रेडिबल नंगौना नङा बे भेलिड नंगौना नङा बे जास्टिफाइड नंगौना नङा बेखौ नों नायनांगोन आरो बिनि थाखायनो नों खैफोदावबो गोलैनो हायो खारन दिनै ससियेल मिडियाखौ माने मिनिट टु मिनिट सेकेन्ड टु सेकेन्ड माने गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम बा जायफोर बेखौ सामलायो बिथांमोना दिनै मनिटर खालामदों आरो दिनै माबाफोर बेबायदि समाजाव डिस्टारबेन्स केवासनेस लाबोनाय ससियेल मिडियायाव नों जुदि लाइक खालायोब्ला फेभार खालायोब्ला कमेन्ट खालायोब्ला बे नोंनि जिउनि थाखायनो नोंनि पार्सनेल लाइफनि थाखायनो खहाबो जानो हानाय आरो बिदिनो गोबाङा दिनै खैफोदाव गोलैनो गोनां जादों बे बर'निल' बाथ्रा नङा गुबुन हारियाबो गोलैनो गोनां जादों दा बेखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै आंखौ बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मिसिं जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रियाव बर' हारिनि थैयाव थानाय आफाद बे मिसिं जानायनि बाथ्रा गैया आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीमा थांनाय सप्ता खनसेयाव दिल्लीयाव जोङो नैबे सुक्तिनि जि दफा सुक्तियाव जि मोननाय बिनि अनुस्थान प्रतिष्ठान फसंथान गायसननांगौ इन्डास्ट्रि गायसननांगौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा जिखिनि माने एरिया एक्सटेनसननि जि दफा दङ बे गासैबो खामानि मावनायनि थाखाय जोङो बेस्थ' जानानै दङमोन आरो बे समावनो नैबे इन्सिडेन्टआ जादों जोंनि भइसआ मालाबाबो खम जायाखै आरो खम जानायनि बाथ्रा गैया नाथाय जायफोर आफाद सामलायदों होननानै दिनै गावखौनो लिडार होननानै जाहिर खालामदों जायफोरा सात्र संगठन होननानै गावखौनो जाहिर खालामदों बै आफादा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे आफादखौ सोंखारिनो हानाय बिसोरनाव अधिकार गैया खारन एबसुआ बर' हारिनि आफाद बे रावनिबो बेक्तिगत आफाद नङा दिनै आङो बे आफादखौ दैदेनदों बर' हारिया दैदेननो होदों बिनि दायित्वखौ बिबानखौ रुजुननानै सल्जार खालामदों गाबोन सोरबा दैदेनगिरि फैगोन बिनि थाखाय माने दुलाराय बर' फरायसा आफादा दायनिगिरि जानांगौ बेबायदि नङा दा बेखायनो बिथांमोना जुदि अबेबा सुरक्षा मन्चनि अबेबा माने बिएसइउनि जुदि माने रियेल जुदि बर' हारिनि लिडारब्ला बिथांमोना दिनैनि समाव बबेबा माहारियारि आफादखौ सोंखारनायनि सिगां थाउजेन्ड्स अफ टाइम बिथांमोना गावखौनो कुइसन खालाम खारन बिथांमोननि आइडिय'लजि प्रिन्सिपला मा दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजि प्रिन्सिपला मा दुलाराय बर' फरायसा आफादा कुनु माहारिनि आफादखौ सोंखारिनायनि थाखाय जोंनि इथिक्सआव थिना जोंनि प्रिन्सिपला थिना आरो बिथांमोननि आफादा जाबाय एबसुखौ माने सोंखारिनाय एबसुखौ दाय होनाय बे इथिक्स आरो प्रिन्सिपलखौ लानानैसो बे आधारावसो बिथांमोननि आफादा जोनोम जादों बा बे माहारिनि आफाद ना बियो माने गावखौनो सेल्फ स्टाइल डिक्लेयार खालामना लानायनि आफाद जातीयताबादि माने हाबा मावग्रा होननानै गावखौनो जाहिर खालामग्रा दा क्रेडिटखौ सोर होयो क्रेडिटखौ रायजो राजाया होयो बर' माहारिया होगोन क्रेडिटखौ नोङो आं क्लेम खालामना लायोब्ला आं हारिनि मावदों हारिनि बांसिन आं सानस्रियो आङो माहारिनि बयनिख्रुइबो माने जाति प्रेम खालामग्रा आङो लिडार बेबायदि सेल्फ क्लेम लिडारफोरा बेबायदि लिडारफोरनि बर' हारियाव प्रयजन गैया दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंनो नागिरदों बबे जायगायाव बबे जिल्ला बबे आनसलिक बबे डिस्ट्रिक्टआ बबे सेन्ट्रेला बबे जायगायाव थिखा मावदों माने सोरनि पकेटाव गिदिंदों नोंथांमोना बेखौ जोंनो क्लियारै लिस्ट हो आरो लिस्ट होआब्ला बिनि थाखायबो नोंथांमोना मोगा मोगि जा खारन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि एथिक्स आरो प्रिन्सिपालाव थानानै हाबा मावग्रा आफाद जोङो माने बेबायदि राजनैतिक क्षमताखौ बिएससिनि समाव मोन्दों बिटिसिनि समाव मोन्दों बिटिआरनि समाव मोन्दों आरो नोंथाङा क्षमतानि माने लबियाव थांनाय 17 बोसोराव जि समाव माने बर' हारियाव गावजों गाव बुथारलायनाय बर' हारियाव आर्मि पुलिसनि फेक एनकाउन्टार जाबाय बर' हारियाव आनरुलि माखासे थासारि जाबाय बे समाव नोंथांनि भइसआ गैयामोन आरो दिनै नोंथाङा गावखौनो बुंना लानो नागिरदों जे आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै दावराव देख्रेबनाय बे सुबुङा दिनै सोंखारिदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै नोंथाङा बेबायदि बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो माने मालाबाबो जोङो गनायनानै लानो हाया आरो बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा जानगाराव था खारन बर' हारिया हारिजों हारिनि आफादजों सोंखारिलायनो लुबैया आरो बेयाव टाइम पास खालामनायनि जोंनियाव बेबायदि सम गैया आरो बेबायदि माने मिनिंलेस
बेबायदि माने सेल्फिश इन्ट्रेस्टनि जेफोर माने स्टेटमेन्टफोर बेफोरखौ लानानै बर' हारिनि लाइमोन बर' हारिनि जायफोर सेनियर सिटिजेन बर' हारिनि जायफोर इन्टेलेक्सुवेल दङ बिथांमोना बेबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोदौनायनि बाथ्रा गैया। एबसुआ जेब्लाबो राइट डाइरेक्सनाव बर' हारिनि थांना थानायनि थाखाय हाबा मावबोदों आरो फिउचाराव मावलांगोन आरो बिनि थाखाय रावनिबो जोंनो माने बेबायदि बाबा आरो क्रेडिट जोंनो नाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनफ्रोमबो इस्यु आरो मोनफ्रोमबो प्रब्लेम्सआव जों अराय स्टेन्ड होदों आरो स्टेन्ड होलांगोन आरो नैबे इन्सिडेन्टनि फिउचार कर्स अफ एक्शन बे मा स्टेप लानांगौ हिउमेन राइट्स कमिसनाव होनांगौ जुडिशियेल इनकुवेरि बिनांगौ जिखिनि बेयाव माने जास्टिस मोननांगौनि थाखाय जिखिनि हाबाफारि लानांगौ न'खरनो जिखिनि अनसुंथाइनि थाखाय बेबस्था खालामनांगौ बिनि थाखाय जों डिसकास खालामगोन। नाथाय बे बाथ्रायाबो थार जे बे ओनसोलाव माने गोबां माने रायजो राजानिफ्राय बेबायदि रिपर्ट फैदों दा माने दावराव-देख्रेब नार्जारि BSC होननाय संगठना बे बाथ्रानि सायावबो बिथांमोना स्टेट होनाया मोजां जे माने बे ओनसोलाव पाटगाव माने बिसमुरि ओरै माने झारबारि ओनसोलाव थांनाय माने 10-15 दिननि सिगां माने सोरबा गाइखेर फानग्रा सोरबा नोङो ना बेपारि सोरबा माने मोसौ फाननानै मोननाय सोरबा अंगनबादि सेन्टारनि माने रां मोननाय आशा कर्मिनि बिथांमोननियाव 2000 1500 5000 10,000 प्राय माने 1-2 लाख फैसानि माने कालेक्शन जादों माने दाबि धमखि होदों फैसा सेनानै लांदों फैसा होनो हायाबा बिनि सायाव माने गाज्रि माने थ्रेटेनिं होदों लाइफ माने थ्रेटेन होदों बेबायदि जाथायाबो जादों। दा बे जाथायखौ सोर खालामदों जों मिथिया खिन्थु रायजो राजाया मिथियो आरो इभेन रायजो राजाया बेबायदि जाथाय खालामग्रा दाबि धमखि खालामग्रा बेबायदि एक्सटर्सन खालामग्रा मानसिफोरनिफ्राय उदां मोननो थाखाय बिनि थाखाय बिथांमोना डिउटि होलायनो थाखायबो माने कमिटि दालायनायनि जोंनियाव रिपर्ट फैदों। दा बेखायनो समाजाव जे बेबायदि थासारियाबो सोलिबाय थादों बिनि थाखायबो नोंथांमोना खोथा बुं आरो बेबायदि जि माने थासारि बे थासारिखौ गैया खालामनो थाखाय दिनै प्रसासनाबो खामानि मावनांगोन निरापत्ता होनांगोन खिन्थु फेक एनकाउन्टारनि नामाव सोरबा थैगोन बेखौ जों मालाबाबो गनाया आरो जायखिजाया सुबुंखौ हमनायनि उनाव आयेननि प्रक्रिया दङ आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बेखौ बिसार खालामनांगोन आरो बेखौ उसित बिसारनि उनाव माने आयेननि गेजेरजों न्याया जि बिबेचना खालामगोन जि बिसार खालामगोन बिनि पानिशमेन्टखौ बे मोनगोन खिन्थु सोरनिबा लाइफ लस जानाय सोरखौबा एनकाउन्टार खालामनाय बेखौ जों जेब्लाबो माने गनाया जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो आरो बेखौ अपोज खालामो। गोजोन्थों।